Welcome back to my new vlog guys. नोंथांमोना मारै दं आं बहुत गोबाव समनि उनाव vlog बानायदों बेबो जेनेबा बङाइगाव टु तेजपुर जों थांनो नागिरदों बङाइगाव टु तेजपुर थ' मानो थांनो नागिराखै भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा जों दंफैयो बबा साफ्राकाटा ना साफ्राकाटा ब्रिज गोजौआवनो दं साफ्राकाटा बरिया हाजो दं आरो साफ्राकाटा मोनबाय दा जों थांगासिनो दङ अखा बोथोर दा सानैजों थांगोन तेजपुराव माने एसे गोसा रायज्लायनांगौ जाहैदों मानि थाखाय गारियाबो बुं बुं बां बां कामिं एन्ड गयिं नालाय ओंखायनो दा एसे गोसा रायज्लायनांगौ जाहैदों आरोना थ' गाइस बोथोराबो बारा मोजां नङा अखा नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा अखा फैगासिनो दङ जोंनि आसामाव बांसिनानो आसामल' नङा खोमालै नर्थ इस्टआवनो ना नर्थ इस्टआवनो अखा पुरा बानपानि धामाका मा बुंबावनो आरो नोंथांमोना निउस नायदोंबा निउसाव मोनथिगोन आं बुंबाय थाला दा जोङो थांगासिनो दङ मा होनना बुङो तेजपुराव थ' गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाइकजों थाङो अखाया दा फैथों बेनोसै अखाया फैयाबा बिराद मोजां मोनगौमोन आंबो दा अखाया मा खालामोसै दा नै गाइस लामाया होलांसै थ' गाइस जों बांद्राय गोबाव खालामबाय थाला होलांसै दा टाइमा जागासिनो 10:15 माने 10:15 फुंनि दे गाखोदो दा बिदिब्ला जोङो लेट्स गो तो गाइस दा फाइनाली पाठशाला थ' नों मा जागोन मा हा परथा थ'दोब्लालाय वाव सुना लाग्रोनोसै एसे वाव जाग्रै परथा जा गिदिर माथो परथाया दे जादो वाह एबार नै सायाबो सफैबाय साहाखौथ' नों लोङा दा लोङो अके होमबा आं लोंसै जाखांबाय लोंखांबाय एबार लागालांसै थ' गाइस लामा ससे फैनानै माने पाठशालानिफ्राय ससे बारबोनानै दसे रेस्ट लादों आरोबाव माने मा होननानै बुङो नै पुरा बानपानिजोंनो साफा खालामजोब्बाय नै हरजाय मोनसे गामि दंमोन नालाय बे गामियावथ' नै माजों थांगोन दालाय गैला लामायानो गैला सेस आरो नै ना मोनदों खोमा बेवहा एकदम बरबाद खालामजोब्बाय दै बानाया आयौ नायलाय गाइस नुदों दा नै बेयो पाठशाला एसे बारबोनानै आरोना माने सेस बानपानिजों नै नुबाय दा गाइस नाय ओइ इटा भाटाथिंबो पुरा दैबाना पापा मा जाबावगोन अखाया दा फैथोंसैलै आरो नङाबा सेस आरो अबेबा जायगाथिंथ' न'स' बरबाद खालामजोब्बाय आदसा ना मोनदों खोमा र' एसे राइडआव हैनि आङो बस माছ तो पैसे ना पैसे ना ठीक है आपने भीतर उठिले अपना लोग यार ना नो मटीर ना ओके ठीक है एकदम पूरा बानपानी पूरे माने बरबाद पूरी पेलाल जों पूरा बरबाद ना ठीक है दे दादा अलप एफिन साहब हाय बोली मैडम बस मास तो पैसे ना मास तो पैसे अच्छा दे ठीक है तो गाइस बैनो लामाया हो गाइस नायदो पानेरिया आरो दंबावो 28 किलोमीटर दा दङ जोङो नागरिजुलि बागानाव माने नागरिजुलि बागान आरोना नैबे नागरिजुलि मारै मोनदों बाइक गाखोना आयै साजोब्बाय साजोब्बाय फिसा जायोलै सिदा एकदम साजोब्बाय इदियासो मोजांब्रा आयु गोथाङैनो साजोब्बाय सेस दंबावोसो खय किल'मिटार
नै पानेरियाथ' ओरैनो 28 दंबावो आरो जोंनि न'सिम दंबावो खोमा दंलै 80 दं 100 दं डेन्जार बियो मोनसे एक्सपिरियेन्स मोना एक्सपिरियेन्स मिथिबायना माथो होनबावनो बेखौनो होननांसिगोन नोंथ' सिगाङाव कारजों फैयोमोन नालाय एबार बाइकजों मारै मोनखो खिबो साजोब्बायना थ' बिदिब्ला जों बावहा मेक्सिमाम 10-15 मिनिटसो रेस्ट लानोसै आरोना बिनि उनावहा होख्लायलांबावनोसै बाइकजों फैनायनि मजाया एसे आलादा जायो कारजों फैनाया एसे आलादा जायो नङा होमबा गासैबो आलादा आलादा बा लाइन बासजों फैनायनि एक्सपिरियेन्सा एसे आलादा ट्रेनजों थांलाय फैलाय खालामनायनि एक्सपिरियेन्सा एसे आलादा बाइकनि आलादा नंगौ नङा ओंखायनो एक्चुअलि बुंथ'ला आङो नै मालाय गारदों थांगासिनो मार बरिया लिबु लिबुनो बरियानो सुपार मस्ति धामाका आं दसे उन्दुनोसैलै उन्दुनोसै आं दसे गाइस जोङो नै फैयै फैयै मोनफैबाय ब्रिज दा नै ब्रिजजों थांगासिनो बा सुपार मस्ति धामाका ब्रिजआ सुपारखा आरोना थ' गाइस आं बोथोरखौ दिनै बिराद मोजां मोनदों मानोना अखा फैयाखै दाहाय उदालगुरि साइडआवसो माबायदि मोनथिला आङो ना दासान्दिथ' अखा गैया गैनायालाय बिराद बरिया मोनदों आङो नोंथांमोनाबो भिउखौ सागे मोजां मोनदों जानांगौ थ' नोंथांमोना नायदों लाइक खालामबा लांबानो जाबाय नङा होमबा आरो माबाफोर कमेन्टबो खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबा एसे गोजोनगोन आङो वाव सुपार मस्ति धामाका भिउआ नायदो सि जै उदालगुरि एसे बारबायबो नै अखाया फाग्लालै हा मोजां फैबाय थानायावहा जारला माने रेस्ट हाउसाव दसे थानानै अखाया एसे गारबायना थ' एबार होलांसै आरोना थ' आइ थिंक माने 1 आवार्स जुदि अखा फैयाब्ला मोजांमोन आरोना नायनोसै मा जालाङो थ' रौता मोनथारसिगोन थांबाय थानो जोङो थ' गाइस दा फाइनालि धनसिरि घाट होननाय जायगा मोनबाय आरोना सेन्टार दा एसे सर्टकाट थांनोसै नै ओरैजाय थांसै ओमफ्राय थ' मोनसे बुस्थु अनलाइन दहाय फैदोंमोन आरोना फ्लिपकार्टनिफ्राय थ' सासे लोगोआ रिसिभ खालामदों दा बे फैगासिनो दं होननानै बुङो बेखौनो नेगासिनो आरोना आङो थ' गाइस फाइनालि सफैबाय बियो नैबेलाय ब्र' थेंक इउ स' माच दे बहुत ओमफ्राय लोगो मोनदों धनसिरि घाटनिनो माने फ्लिपकार्टनिफ्राय सफैदों आरोना थ' आं गैयियावहा ब्र'खौ रिसिभ खालामनो हाबाय आरोना बेनि थाखाय थेंक इउ स' माच दाबो थ' 1220 टाका 1220 खौनो हम आरो 1219 टाका बे आरोना थ' बिदिब्ला कुछ खाएगा पिएगा तो यार स्पेशल चाय नों सा लोंना ला सा लोंला होमबा सा लोंलाबा मा जानो मा दङ जाग्राखौ नायदो वाव मिस्टि एटा सा दुटा तो आरो जाग्राया मा जानो मा जाबावगोन কি কি আছে খোৱা বস্তু আৰু কণী পেটিছ নো जायो हा जाया नोंलाय ब्र'लाय लायोबा जादो दे नों जानोसैबालाय जानोसै मिठाई एटा ना कणि पेटिस लेने की दुटा और मिठाई एटा लेने में सादुटा लेने में दे जिरायदो नोंसोर बैठो मेंनानै पूरा मिस्टि लागायसिगोन दे ब्र' लागाव हा तो गाइस बिदिब्ला जोङो एसे जाना लाग्रोदो जाखांनायनि उनावहा लोगो मोनफिनसिगोन तो गाइस एबार पावरफुल सा लोंना लाबाय जाना लाबाय एबार होख्लायलांसै आरोना तो गाइस एसे मोनाबायबो थ' नायलांबाय थांबा जाबाय नै एसे आन्धार जाबाय थांग्रोसै दे
थ' फाइनालि दा आं न'आव सफैबाय बाब फुंनि खैथायाव फैनायमोन 10टायाव ना 10टायाव फैदोंमोन होजोंनिफ्राय बङाइनिफ्राय थ' फैयै दा 7टा जाफैबाय आरो ना मोनानि 7टा जाफैबाय एसे थाब सफैगोन खोमा मानो होनोब्ला जोंबो एसे स्ल' फैदों आरो रेस्ट लायै फैदों नालाय ओंखायनो एसे लेटआव सफैबाय आरो ना थ' एनिवे मोजाङै सफैबाय बेनो धन्यबाद आरो ना गोजोननाय थाबाय थ' नोंथांमोना नुलांबाय जानांगौ बङाइगाव टु जोंनि न'सिम मोनाफैबाय एक्चुअलि मोनाफैनाय नङामोन आरो ना खोन्थाखाबाय आं गेजेर एसे माने ड्रप खालामै फैबाय नालाय आरो गेजेर एसे भिडिअ बानायबोबाय इन्स्टा भिडिअ थ' बेनोसै दिनैनि भिडिअखौ आरो माथो बुंबावनो आं तेजपुर थांनो गोनांमोन तेजपुर थांनो गोनाङा मा जाखो जोंना मोनाबाय नालाय ओंखायनो तेजपुराव थाङासै डाइरेक्ट न'आव फैबाय आरो थ' गाबोन नायसै गाबोन प्लानिं दङ तेजपुर थांनायनि थ' नोंथांमोना आपडेट नुगोन ब्लगावहा थ' बेनोसै थेंक इउ स' माच आरो माखासे बुस्थु सफैदों अनलाइननिफ्राय गाबोन खिथिनोसै आं ना थ' बिदिब्ला गुड नाइट आंनि टिमनिफ्राय थेंक इउ स' माच नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन